गिबियावनो नोंथांनि चेनेलनि गेजेरजों गासै नायगिरिफोरनिसिम गोजोननायखौ जासिहरदों। जोङो इउपिपिएल दोलो हिसाबै जोंनि दिनैहाय आफादगिरि मानगोनां प्रमद बर' रायजो सभानि गोदानै सायख'जानाय एमपि बिथाङाबो दंफैयोमोन। बे निसिमा समस्तियाव जों गासै मोनब्रै प्रग्राम जों लादों। दा बे अलरेडि मोनथाम प्रग्रामखौ जों खालामखांबाय। थ' जोङो दोलोनि जा दैदेनगिरिफोर इउपिपिएलनि सापर्टारफोर जोंनि सानसुमैफोर बिथांमोनखौ लानानै जोङो मेल खालामदों आरो बे मेलाव जोबोद लैहोर लैहोर बयबो बाहागो लादों। बयबो मोनसे पजिटिभ मोनसे थिंकिंनि गेजेरजों बिथांमोना दिनै नेनानै दङ जे दा बिपिएफ सरकार हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा 10 मास जाबाय। बे 10 मासाव जिफोर जाथायफोर दिनै जों हिसाब खालामनाय मोनदों फ्राय 25तासो मोनसे क्राइम बे 10 मासनि गेजेराव जाबाय। जेराव इउपिपिएल सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकारनि दिनाव मोनसेबो बेबायदि क्राइम जायाखैमोन। मार्डार केसानो दिनैहाय जोंनि ओनसोलाव माने 10-12तासो जाबाय। रेप केस जाबाय आरो बेबायदि गोबां हारियारि मोनसे जेंना थांनाय समफ्राव नुजाबाय। बेखौ लानानै दिनै रायजो राजाफोर साधारन मानसिफ्राबो दिनै सिन्था जादों। जोङो जोंनि सरकारनि दिनाव इन्टारनेटखौ बोरैहाय जोङो मोनहोनो हायो। दिनैनि तारिखाव साइन्स एन्ड टेक्न'लजिनि गेजेरजों आरो इन्टारनेटनि गेजेरजों अनलाइननि गेजेरजों दिनैहाय कचिं जायो। दिनैहाय नोङो बायदिसिना हाबाफारि जों मावनो हायो दैनन्दिन लाइफआव। दा बेयाव नोङो इन्टारनेट कानेक्सन होनांगौआ बे बिपिएफ सरकारनि दिनाव दिनै खननै मानि इन्टारनेट मोनसे बन्द जागलायनाय मोनसे थासारि जाबाय। दा आरो बेजों लोगोसेनो दिनै 10 मासाव जुदि 25ता मोनसे क्राइम जाबायब्ला बिटिआर ओनसोलाव फैबाय थानाय समाव आरोबाव माबायदि जानो हागौ बेखौ लानानै दिनै रायजो राजाफ्रा जोबोद सिन्था खालामदों। बेनिखायनो जों इउपिपिएल दोलोआ जोंनि मददगिरिफोर जोंनि दोलोनि बिबानगिरिफोर साधारन जोंनि भटार्सफोर बेखौ लानानै जोङो सिन्था खालामदों आरो बेबायदिनो जोङो मेल खुंदों। बे मेलाव जों नुदों जोंनि दोलोनि दैदेनगिरिफ्रा जोंनि सापर्टारफ्रा जोबोद पजिटिभआव दङ। मानोना थांनाय मोननै बिसायख'थि बे बिसायख'थियाव इउपिपिएल हिसाबै जोङो बेबायदि मोनसे जेननायखौ जों लायाखै। मानोना जोंनि जेफोर डाटा बे डाटाया बुङो जे बे मोननै बिसायख'थियाव जों इउपिपिएल हिसाबै जोङो 6 लाखनि गोजौआव जोङो भट मोनदों। बिपिएफआ 1.5 लाखसो बारा फ्लाइं माखासे भट बेखौ मिसा मोनसे प्रतिश्रुति जे मोनबा प्रतिश्रुति हा होगोननो फरायसाफोरनो फैसा होगोननो बेबायदि बुंनानै हयथ' मिसा खोथा बुंनानै मानसिफोरखौ मोनसे थुस्लायदोंमोन। खिन्थु दिनै नुबाय बे 10 मासाव बिगासे हा होनो हायाखै। जोङो साख्रिखौ नोङो फैसा लायालासिनो होदोंमोन। इउपिपिएल दोलोनि समाव पन्सायत सेक्रेटारि आरो फरेस्ट गार्डफोरखौ जेरै साख्रि होदोंमोन फैसा लायाजासे दिनै बेथन होनायनि मुङाव दिनै 80,000 गाहाम लानाय जे बाथ्रा जों खोनादों। दा बियो रायजो राजाफोरखौ गिखांहोदों। बै न'खरखौ गिखांहोदों जाय न'खरा गोरिबमोन। गोरिबनिफ्राय गोरिब न'खरखौ नायनानै बिनि गोरों सुबुंफोरखौ नायनानै साख्रि सोनाय जादोंमोन। दिनै बिसोरो बेथन मोननांगौनि मुङाव 80,000 गाहाम फैसा होनांनाय 70,000 गाहाम फैसा होनांनाय बियो रायजो राजाफोरखौ गिखांनाय मोनहोदों। आरो गोदानै जोङो फोरोंगिरि थिसननायनि 4 ग्रेड साख्रि होनायनि थाखाय जेबो प्रसेस खालामनानै गारबोदोंमोन। दा बेयाव हयथ' फैसानि अंख खालामबाय थादों खोमा बियो मोनसे गिखांहोदों। आरोबाव नुबाय जोङो चिरां जिल्लायाव दिनै डाटाया बुंदों 60टा माने एलपि स्कुला गुदि फरायसालिया दा सिंगेल टिचार जाबायनो। इउपिपिएल सरकारनि दिनाव एटलिस्ट सानै फोरोंगिरिया जाहाथे बे मोनफा मोनफा स्कुलाव थायो बिनि थाखाय राहा लानाय जाबाय। दा मा जाबाय 99नि एपइन्टमेन्टमोन बाक्सायाव बेखौ सरकारा लिगेलाइज खालामनानै एपइन्टमेन्ट होबाय। चिराङाव क'क्राझाराव बिथांमोना दंफैयोमोन। बिथांमोना माने डाबल टिचार हिसाबै डुवेल टिचार हिसाबै बिथांमोना खामानि मावदोंमोन। दा नाथाय सरकारा बे बाथ्राखौ हयथ' गोसो माने नोजोर खालामाखिसै जे फरायसाफ्रा माबा मोनसे खहा जानो हागौ नामा बेखौ सानालासिनो आङो फोरोंगिरिनि एगेन्स्टआव आं बुङाखै खिन्थु थासारिखौ आं बुंनो नागिरदों। दा जों नुदों जे थाखा फैसाखौसो हिसाब खालामनानै दिनैहाय मा जाबाय फोरोंगिरिफ्रा नोङो आसामाव मोनसे आयेन दङ आरो आसामनि आयेनजोंनो जोंनि बिटिसिआबो सोलिफायो जिहेतु आसामनि सिङावनो थानायखाय बे आयेना मा बुंदों सोलोंथाइ आयेना जे सासे फोरोंगिरिया डिस्ट्रिक्ट ट्रेन्सफार जानांगौबा हौवा मानसिया नोङो 10 बोसोर मावथारनांगौ आरो आइजो मानसिया 7 बोसोर मावनांगौ। नाथाय 7 बोसोर जायाखै बोसोरनै बोसोरथाम जानायावनो दिनै
ट्रेन्सफारा लांदों आरो लांदों दा जोंहा सन्देह जादों जे सिङाव नोङो थाखा फैसानि मोनसे लेनदेन निस्सय जादों नङाबा बे आयेनखौ नों मानो गाखोमोन आरो पर्टेलाव नोङो बेखौ आपल'ड होनांगौमोन पर्टेलाव जेबो इनफरमेसनानो गैया पर्टेलाव बेखौनो आपल'ड होनाय जायाखै बेयो नोङो माने सिंजों उननि दरजों सिं टेबोलनि सिंजों हयथ' माबा मोनसे लेनदेन जादों बेबायदि ट्रेन्सफार लांदों दा बिदिबा जोंनि सोलोंथाइ अबस्थाया मा जागोन थासारिया गुबुंले जाबाय दिनै जौ जुवानि आड्डा बिराद मोनसे जादों बे जिनिसा गाज्रि खालामदों मेलाखौ नाङा फाङा होदों बे जिनिसा गाज्रि खालामदों दा बियो दिनै समाजखौ गुबुंले खालामो जों दिनै सुपार 50 होदोंमोन जायनि गेजेरजों 100 जनसो फरायसाफ्रा मेडिकेलाव फरायनो मोन्दों गाबोन बोसोरनि उनाव बिथांमोना डक्टर ओंखारबोगोन UPSCआव दिनैहाय APSC होनानै गोबां 40 जन 60 जनसो सुबुंफोरा गोरों लाइमोनफोरा दिनै माने SCSआव बिथांमोना गावखौ क्रेक खालामनो हादों क्लियार खालामनो हादों दिनै गैया जादों जों नुदों फैसा राननाय न'खर थांनानै बे जायफ्रानाखि डक्टर फरायनो लादों जायफ्रा इन्जिनियार फरायनो लादों बे फैसाखौ दिनैहाय बबेनिफ्राय होदों गोसोम थाखा ना गुफुर थाखा बियो बेखौ दिनै जोङो नोजोर होदों रायजोफ्रा गुफुर थाखाबा नोङो चेकआव होनांगौ केस माला होफेरखो बहानिफ्राय फैदों बे फैसाया बेफोर साननो गोनां बाथ्रा दा जोंहा मा खालामदोंमोन जे सासे गोरिबनिफ्राय गोरिब न'खरनि फरायसायाबो गोरों लाइमोनाबो जाहाथे नोङो डक्टर ओंखारनो हायो इन्जिनियार ओंखारनो हायो SCS IAS अफिसार IPS अफिसार ओंखारनो हायो बिनि थाखाय जोङो बै लेभेलसिम सौहैनो जेफोर मदद होदोंमोन दिनै बेखौ गैया खालामबाय माइनाव सोरां बिथांखि अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि फरायसाफोरनो होनाय बेफोर गासिबो आसनिफ्रा दिनै गैया जाबाय दा बेजों समाजखौ फोजौनो नागिरनानै फाहायनो नागिरदों बे साननो गोनां बाथ्रा 125 एमेन्डमेन्ट दिनै फैनायनि बाथ्रा जायनि गेजेरजों जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव मोनसे गोहो मोनगोन डिपार्टमेन्टआ बारायगोन डाइरेक्ट फाइनान्स फैगोन 60टा समष्टि जागोन दिनै जों खोनाबाय हाग्रामा महिलारि BPFनिफ्राय माने बेखौ बादा होनोसो दिल्लीयाव थांदोंमोन सानजानि बारायनाय अंशखौ दाननानै हरफिननांसिगौनो दाननानै लांफिननांसिगौनो बे खोथाखौबो दिनै बुंनायसो जों नुबाय बा खोनाबाय जों मिथिबाय बे जोबोद साननो गोनां बाथ्रा बियो थांनाय गहपुर ओनसोलाव नोङो 535 जन फरायसा आफादनि सोमावसारनायाव थैदोंमोन NDBनि सोमावसारनायाव थैबाय गुबुन सोमावसारनायाव थैबाय बे मुंख्लंफोरनि बेसेनखौ जिउ बावनायखौ माजों मा खालामनो नागिरदों बे मोनसे साननो गोनां बाथ्रा बे गासैबो बाथ्राखौ लानानै दिनै जोङो सांग्राङै UPPLआ नोजोर होबाय थादों आरो बेखौ लानानै निस्सय जोङो बे दाननि जोबथा नङाबा फैगौ दाननि गिबि सप्तायाव जोङो धरना हाबाफारि लानो नागिरदों जायजों जोङो रायजो राजाफोरखौ जोंनि UPPLआदि बे बाथ्राफोरखौ जों सहायनो हाया रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय जेंनाजों जे जों UPPLआ दङ गोजोन सान्थिया दिनै माने बंग जाबाय असान्थिया दिनै फैनो लाबाय सान्थिखौ बोरै गायसननो हायो सान्थि गायसननायाव दिनै सरकारा जे फेलार जाबाय बे बाथ्राखौबो दिनै जोङो रायजो राजाफोरखौ लानानैनो जोङो खालामनो सानदों जों जेब्लाबो सांग्रां हिसाबै सांग्रांथिखौ जों लाबोगोन रायजो राजानि गेजेराव बे खामानिखौ जों लांबाय थागोन सोलोंथाइनि सायाव मोनसे सोंनाय जों आथिखालाव नुनो मोन्दों सार माखासे स्कुलनि जायखि फोरोंगिरिफोर बिथांमोनखौ नैबे सेन्सास सोलिबाय थानाय नैबेयावहाय बिराद मावहोनायखौ जोङो नुनो मोन्दों जायनि गेजेराव माखासे धरनाबो होदों दा बिनि सायाव नोंथाङा MP हिसाबै मा बुंनो सानो दा बे मोनसे सिरियास मेटार बियो आं दहाय एसे सिगाङाव बुंनाया जे नोङो डुवेल टिचार दंमोन बिनिनो सासेखौ नोङो ट्रेन्सफार लांहोबाय सिंगेल जाबाय बे सिंगेल टिचारानो नोङो आरोबाव सेन्सासनि डिउटियाव गोग्लैबाय सेन्सासआ दिनैनि जोबनाय बाथ्रा नङा बियो गोलाव सम हयथ' जागोन दा बेयाव जोंनि इयुन जोलै फरायसाफ्रा मोनसे एफेक्ट जागोन सोलोंथायाव आरो बे जोंनियाव मोनसे सेटबेक लाबोनो हागौ जे कुवालिटिनि बाथ्रा बुंदों चिरां जिल्ला हिसाबै जोंहा थांनाय बोसोरनिया टप मोनसे रिजाल्ट खालामबाय देग्लाय बे बिराद डाउनाव थांबाय खालमासियार हयथ' बा उनाव थांबावगोन बियो दा बेफोर मोनसे सिरियास मेटार बे सिरियास कनसार्न बेखौ जोङो नोजोर होनांगौ थाबाय नाथाय सारा भारत नाङैनो बियो निस्सय देश नाङैनो मोनसे सावरायनायनि मोनसे मेटार मानोना मोनफ्रोमबो खामानियाव टिचारफोरखौ एंगेज खालामनाय जायो जेराव जोंनि इयुन जोलै दानांगौआ मोनसे हेम्पार फैयो कुवालिटि इडुकेसन होनांगौआ जों हास्लाबा बा होनो हाया ओंखायनो आङो आंनिबो मोनसे एपिल खालामगोन भारत सरकारनिसिमनो
जे बे टिचारफोरखौ बेफोरबायदि खामानियाव बाहायनाय बे बाहायनायखौ जोङो एसे सानफिननांगौ दं निस्सय आरो बे बाथ्राखौ लानानै निस्सय फैगौ डिसेम्बर दानाव जिथु विन्टार सेसन जागोन बे विन्टार सेसनाव बेयाव मोनसे सोंथि निस्सय लाबोनाय जागोन सावरायनाय जागोन बेयाव गोबां डिभाइस दङ कुइसनबो खालामनो हायो रिटेन एन्सारबो बिनो हायो मोनसेया जाहैबाय 0 आवार मोनसे प्रभिजन दङ आरो मोनसेया जाहैबाय स्पेशेल मेनसन होननाय दङ 377 होननाय बे रुलाव दङ दा बिनि गेजेरजों बे इसुसफोरखौ जों थिखांनो हायो बबे डिभाइसआव जायो बेखौ निस्सय थिखांनाय जागोन आरो बिनि मोनसे समाधान निस्सय फैथारगोन आरो बे समाधाननि आङो पक्षपाती